हेल' लोगोफोर दिनै 4 जानुवारि 2023 दा बे दिना जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोसोआव लानां एबा गोजोनथाव बाथ्रा। दा बेयो मानि थाखाय नोंथांमोना बेखौ दा नायबा नुगोन जे सानाव जोंनि बर'निफ्राय गोबां गेदेमाफोरा बान्था मोननो हादों। दा बिनि बागै जों फैदो मिथिना लानि। गिबियावनो दं आसाम सरकारनिफ्राय होनाय फोसावनाय बान्था। दा बेखौ बोसोरै फोसावो जिहेतु बेयो। दा बिनि बागै जों मिथिना लानि। दा नुनो मोननाय जादों जोङो आसाम सरकारा देग्लायनि आसाम भैबब बान्थाखौ फोसावबाय। दा बेयाव आसाम भैबबआव सासेल' मोननो हानाय जादों। बिथाङा जाहैबाय डक्टर तपन शइकिया। दा बेनि अनगायैबो आसाम सरकारा बोसोरै आसाम सौरभ आरो आसाम गौरब बान्था होबोयो। दा बेनिनो आसाम गौरब बान्थानिफ्राय बर'निफ्राय जोंना 3 बिथांमोनहा बान्था मोननो हानाय जादों एबा सायख'जानाय जादों। बिथांमोना जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों बाव श्री रुस्तम बसुमतारी बिथां आरो बेनिफ्राय डक्टर जगेश देउरि बिथां सासे आरो बेनि उनावहाय सासे दंबावो जोंहा सर्बेश्वर बसुमतारी श्री सर्बेश्वर बसुमतारी बिथां। दा बिसोर 3आ आसाम सरकारनिफ्राय होनाय बान्थानि थाखाय सायख'जादों। बिथांखौ जोङो बर'नि हिसाबै एबा जोंनि नेचार पाब्लिकेसननिफ्राय कंग्रेचुलेसन बावहरनाय जाबाय। बेनि उनाव नेक्स्टआव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन गुबुन 2 गेदेमा बिथांमोना सोर। दा बेखौ खौरां बिजोंनिफ्राय लानाय जादों स्क्रिनशट नोंथांमोना नुनो मोननाय जादों जिहेतु बेवहाय। दा बेयाव आसामनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय पबित्र नार्जारी बिथाङा 6थि फेडारेशन काप साइआव हानजानि जानानै बाहागो लाहैदोंमोन। बेनिफ्राय बेयाव तामिलनाडुनि मादुराइआव जानाय बे काबाड्डिआव बिथाङा रुफानि मेडेल मोननो हानाय जादों होनदों। अर्थात तामिलनाडुआव जानाय काबाड्डिनि मोनसे खेला जायखौ बिथाङा फेडारेशन काप साइनिफ्राय बाहागो लाहैदोंमोन। दा बिथाङा बेयाव बान्था मोनबोनो हादों होनदों। आरो बेनिफ्राय सासे लाइमोन दंबावो जोंहा नुनो मोननाय जादों सावगारियाव नोंथांमोनहा 19थि नेशनेल कुम्फु उशु चेम्पियनशिप बादायलायनायाव बाक्सा सालबारिनि जुबिन दैमारि बिथाङा ब्रन्जनि मेडेल देरहाबोनो हादों होनो। दा बिथांमोन 2 लाइमोनफोरनिसिमबो कंग्रेचुलेसन बावहरनाय जाबाय। आरो बे गासै साफ्रोमनोबो जयैनो न'खरनि आरो बिथांमोननि जयैनो देरहासारनायनि थाखाय आरोबाव फिन खेबसे हामलायथि बावहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।